Fैद' लायबाव फै हाबाब ओरै दोरोदलायनानै नोंसोरनो खोन्थाबाय आङो डाबल लाइभआव हगारबावबाय आंनि हेलौ दहाय सासे नायदोंमोन खिन्थु ओंखारलांफिनबाय हेलौ नायसो बोराय रायखाय रावबो नाया नामाब्रा लाइभआव नों नुजाग्रोदोलाय लाइभआव बोराय रायखाय नायाखै बायदि मोनदों आंखौ बेलाय फैद' आयै सोर गासिनोबो लिंकखौ हरजोबलायबाय आं लाइभआव थांनायखौ रावबो सापर्टखौनो खालामा हेलौ ओइ बैना ओरै फै नोंखौबो देखायनोसै आं लाइभआव ओंखारबो ना जोंनि मुलाजों अमा बेदर आलुजों संनायखौ नायनो नामा रावबोआनो फैनो नागिरा माथो लाइभआव खुलुमबाय जहार नमस्ते तामिलनि मारै होनोमोनलाय तामिलनि होनथ'वालै एसे बुजिनाय नङा तामिलनिबो खोन्थाहरदोब्रा होमबासो फैसिगोन एकदमबारे माथो एसां वेट खालामबाय आं वेट खालामबाय थाबासो ना फैगोन वेट का फल मीठा होता है तो सही बात है लेकिन एक आदमी देख रहा था हाँ कौन है लेकिन पता नहीं लेकिन कमेंट भी नहीं किया सिर्फ थोड़ा देख के और चला गया अच्छा लेकिन अभी तक आना चाहिए कितना हो गया अभी देखो 2 मिनट होने वाला है 8 तो बज गया है देखो हेलो माइक टेस्टिंग हेलो कंट्रोल रूम तो इधर में होगा ना इधर रखा है कंट्रोल रूम इधर होगा हेलो कंट्रोल रूम कोई किसी को अरेस्ट करना है क्या बोलो अभी जाके अरेस्ट करेगा मैं हेलो बिराद मानसि शेयर हरबाय आं वाट्सएपआव रावबो ओरैनो नायनाल' दोनो वाट्सएपआव अकेल' खालामो शेयर खालामलायबाय आं वाट्सएपआव डाइरेक्ट नैयाव थांनानै नायखंबाबो 15-20 जनसो हरबाय आङो फैयानो माथो रावबो नाया नामा आंखौलाय रावबो देलाय नों थगायलानो लेंहरलाबायलाय मानसिफोरखौ हेलौ दा नै आय' रामा होनलायनानै बुगोन आं दा नोरै खन'ना लांगोन नोंनि पकेटनिफ्राय होनलायबावनायसो बानायबावसिगोन आं दा आयै सोर रावबो अना बोराय मोखांखायनो अना बायदि मोनबाय आं एसे नैयो दारिखौ गोलाव लानासो फैसिगोन आं र' नकलि दारि बांगालफोरबासो नायसिगोन खानाय सिनजालायना फैदों आं नै बिगुद नामा बिगुद नोंसोरनि थाखायनो खानाय एक्स' सिनजानाय बेजां 150 थाखा थांदों खानाय सिनजालायना फैदों आङो बोराय मोखांखौ नायनो थाखाय गैया जिर' रावबो नाया जाखाबाय माथो बेजेति जागोन ना बेदर दोन बेदर दोनाबा माथो सागं सायो नामा सोरबा बेदरखौ सागं सायो नामा सोरबा खोन्थालाय लोगोफोर बेदरखौ सोरबा सागं सायो नामा खोन्थालाय बेदरखौ सोरबा सागं सायो नामा खोन्थालाय कमेन्टआव थांखाबाय हनै बेदरखौ सोरबा सागं सायो नामा खोन्थालाय देला कमेन्टआव जोंना सासे दङ लोगो बेदरखौ माने सागं सानोनो सागं नोंसोरना सोरबाबो सायो नामा खोन्थालाय जोंनावल' बेदरखौ सागं सानाबो जायो दे मेथाइ खनसिगोन दे जोङो दसेबावबा मेथाइ खननोसैसो फैद' दे सासे फै आं दं दे बयबो फैलाय आयै मा रावबो गैथारै अनथारै बायदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायाबालाय गुबुन हारिखौसो सापर्ट खालामो नोंसोरथ' बर'फोरखौ मालाबा सापर्ट खालामखाया नोंसोरो ना तामिलनिसो रायज्लायसिगोन आं दा बाराबा तामिलनि रायज्लायबासो सापर्ट खालामसिगोन बायदि मोनखाबाय आं तामिलखौबो रोंजोबा ना रायज्लायनो बेबो मोनसे जारला
नों बेनो गैथ'वा खोन्थाहरदोंमोन आङो मा लाइभआव फैदों आङो नै एसे नायलायना बुंहरदोंमोन आं नोम्फानि दाथ' कपिराइट नांगोन ना बेखौ इजों रायज्लायबा आं दानजाबाय माइला माइला कपिराइटल' दा नांथोंसैलै बिमाबो हेल' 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 माइ हेल' टेस्टिं माइ टेस्टिं रायज्लायफेरनो रोङि रावखौ रायज्लायदों माइ टेस्टिं नायदोब्रा मानसिफ्रा मा रावबो नायनो गोसो गैथारा नामालै सानै ओंखारलायदों जोंनि खावब्ला मोखांखौ लानानै जायनो फल' खालामगोन बेनो आइफन मोनसे मोनगोन जायनो फल' खालामगोन आइफन मोनसे मोनगोन जायनो फल' खालामगोन आइफन मोनसे मोनगोन आइफन गिफ्ट गोख्रै फै थाब फै सेयार खालामनो सानै जाबाय र' सेयार खालामलाय दे कमेन्ट सेयार खालाम खालामलायनाय ओरैनो हो दे कमेन्ट खालाम आइफन गिफ्ट होगोन कमेन्ट लिर कमेन्ट लिरलाय दे कमेन्टआव रायज्लायनि दे नोंसोर मा लिरो आं बेखौनो फोरमायहरगोन दे मा नांगौ बुं हेलौ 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 दे कमेन्ट लिर आइफन नांगौबा कमेन्ट लिर आरो आरो मेथाइ रोजाबसै खोनासंनोबा बिबार हरगोन मा मेथाइखौ रोजाबनांगौ बुं गोख्रै नाबार जल्दि दे मा मेथाइखौ रोजाबनांगौ कमेन्टआव लिरलाय मा मेथाइ रोजाबनांगौ खोन्था दे रोजाबनो खोन्थागोन आं फैद' आयौ मेथाइ रोजाबनो होनलायबाबो थांफिनो बोरै जागोन हेलौ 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 माइ टेस्टिं आवाजआ मारै मोजां खोनादों दा आवाजखौ माइ टेस्टिं हेलौ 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 मेथाइ खनदोरा मा हालाव होनबाय थाबा जानाय नङा आयै खेला दा मेथाइ खन दे मेथाइखौनो रावबो खननानै थिनहरा हनै कमेन्टआव मा होनना मेथाइ खनगोन नों खनग्राबा सोर थिननांगौ आं जाम्बा दहाय खनखांबाय खन आरोबाव नोंनि खिफिनाया गोथाव मोदोमो होनलायबावखांबाय आं आरो साबसिनखौ खनबाव आरो साबसिन मा मेथाइ दंबावो दङरा साबसिन मा मेथाइ दंबावो दा बे मा मेथाइखौ खनबावनांगौ आङो गोसोआवनो फैयासै माथो रावबो सोंहराबा गोसोआव फैयाना सोरबाफोर एसे सोंहरनानै इन्ट्रेस्ट बानायनायमोनबा हले खनबोबायमोन आं मोजांनो ओइ हासुनो थांबाबो खिनो थांबाबो भिडिअ खालामनानै हगारबाय था दैलि बियो इउ आर राइटखौ बुंदो नोङो खिनो थांबाबो औ बैखौ नों मोनसे लाबोलाय आंनो फिथिंनानै होमबासो नायसिगोन ओइ गिलासाव लाबोलाय सेरनानै होमबाना हले बयबो नायसिगोन आंखौ बेखौ लोंनाय नुबाथाय माइब्रानिखौ लाबोलाय देखायनां सालाफोरनो जेबो नङा बिदियाव बयबो नुखायो लोंनायखौ लाइभआव देखायनां दिनै माइब्रानिखौ देखायनि नाय नोंसोरो रावबो नायाना नोंसोर बिदिखाय आं दिनै माइब्रानिखौ देखायनि नोंसोरनो माबायदि होमबाना हले कमेन्ट होगोन नोंसोरो ना र' देखायगासिनो दै दसे थाथ' 1 मिनिट माइब्रानिखौ लोंना देखायनां नोंसोरनो जि मोजां गावसोरजों दुगैलायना खानाय सिनजालायनानै फैबाय आङो रायज्लायनो होननानै गैया नै सोर जालायखो बेलाय आब' नुदों सोर बियो नुदों नोंनियाव थांनानै नों सेर बानायजोबना हरलाय सेर बानायना हरलाय मानसिफोरनो होमबाना नोंनि ना मानसिफोरा नायगोन ना सेर बानायना हरलाय आंनि वाट्सएप माबा गैयाना इउटुबावथ' थांदों ना इउटुबनिफ्राय डाइरेक्ट बानायहर मायानो बिदि जोला गोजासो जोला जोनो बानायना हरलाय गैया एसे बयबो जोला गोजा नायसाबलाबायगोनदां रोङोदे जोंबो रायज्लायनायखौनो रोंखायो माथो रायज्लायनो नाम्बार 1 रोंखायो जों डाबल फैजाबनो हायो नामा नायलाय आपलड टेक्सट माथो माबा जानो हाया नामा हा
हेल' बोरै जागोनसै माथो मा लाइभआव फैबाबो मानसिफ्रा मा नों सानफ्रामबो फैयाबा बिदिथ' जागोनथ' आरो बयबो सासे फैदों सानै दंसै दा नोंजों लोगोसे सासे दंबावो कमेन्ट खालामो बसमोन नै दा थांफिनबायसो कमेन्ट खालामब्रा बस कमेन्ट खालामलाय दे दिनै माथो नोंसोरजों फेस टु फेस मोखां देखायदों आं नायदो आंखौ माइब्रानि नायनो नामा माइब्रानि लोंबा उदै दुयो गोसायै लोंबा उदै सायो नाफाम एवबा उदैया बुङो ओइ बाजै बिदि फैबाय थाबा जागोन दा बे निसासै बेखौ बन्द' खालामनानै अके ब्र अके वेलकाम रोजा हाजार बान्दोल गोजोननाय थाबाय नोंथाङा बान्दोल गोजोननाय होबाय नोंथांनो दे कमेन्ट खालामबाव वेलकाम कमेन्ट खालाम खोरोमदाव बाग्लारि 77 वेलकाम आइच' दे फैबावलाय दे कमेन्ट खालाम हाय हेल' बुं अबिनि ब्रादार अबिनि खोन्थाहरलाय ब्रादारा हायल'सो लिरबाय दे अबिनि कमेन्ट लिरबावलाय दे कमेन्ट लिर लाइक खालाम शेयार खालामना हो दे शेयार खालाम दैलिक आंखौ बेबायदि समाव मोनगोन आरो लाइभ फैगोन दे नोंथांमोना नाय आरो ना बेबायदि समाव फैगोन आं नोंनिखौबो जोङो नै फल' खालामसै फल' खालामगोन हाय देलाय कमेन्ट खालामबाव कमेन्ट खालाम हाय हेलौ माइ टेस्टिं दे ब्रादार दे कमेन्ट खालाम देलाय कमेन्ट खालामबावलाय अबिनि नोंथाङा देलाय कमेन्ट खालामलाय रायज्लायलायगोन दे ज'नो नोंनिफ्रायसो हाबनो हागोनलै हा नोंनिफ्रायसो हाबनो हागोन बिफोरनाव ओरैनो दं आदा आदसा नंगौ नामा बारा रोंबाङाना बहुद गिदिर फरायनाय ना ओंखायनो फरायना नायबावदों आरोना ओरैनो दं आदा थिगानो दं ओंखाम जाखांबाय नामा फंबाय अबिनि देलाय कमेन्ट खालामलाय अबिनि कमेन्ट खालाम दे ओंखाम जाखांबाय नामा फंबाय ओंखाम जाखांबाय नामा नोङो दे खोन्थालायदो बोरै जागोन मा लिरखो दाउला दाउ बेदर सुपार दाउला दाउ बेदर मोजां बिदिखौनो जानांगौ होमबाना एसे बोलो ओरै तागतसिन जायो आरोना मोजां बिराद मोजां कमेन्टखौ होदों फंबाया ओमफ्राय अबिनि फंबाया देलाय खोन्थालाय नोंनिखौ जायगाखौ एसे आरो प्रमट खालामनांगौबा खोन्था नोंनि चेनेलखौ चेनेल दंना गैया खोन्था दे चेनेल गैयाबा ओरैनो कमेन्ट खालामनो नै साबसक्राइबार खालामनोसै दे नोंनिखौ नै नायगासिनो दङ जोङो नोंनिखौ नायगासिनो नों कमेन्ट हरनायखौ नायगासिनोसै दे आरो खालामबावलाय नै बिथाङा आरो सासे बिराद नाम्बार वानखा जोंना बेनाबो दं बिनिखौबो साबसक्राइब खालामना हो फेसबुकआव दं दै बिथांना फेसबुक पेजाव नामखौ खोन्थाहरना लाब्रा नोंनिखौ नुखागोन दे आरो कमेन्ट खालामबावदो दे फैबावदो बयबो दे शेयार खालामलाय फंबाय शेयार खालामना होलाय नोंनि लोगोफोरनो शेयार खालामना होलाय ओइ हाफ पेन्ट गाननायखौनो लाबो खिन्थु दुखु मोननाङा दे फंबाय नै माइब्रानि दं आंनाव नै माइब्रानि दुखु मोननाङा आं माइब्रानिखौ नै देखायदों नोंसोरनो माइब्रानि नै जोंना गिलासा खिन्थु नाम्बार वान बायना मोनो खिन्थु बे गिलासा 200 थाखा गंसेयाव नोंसोरनाव मोनो ना मोना कमेन्ट खालामलाय बेबायदि गिलासखौ साबसक्राइबसो खालामनांसिगोन नामा नोंनिखौलाय खालामगोन कमेन्ट लिरग्रोबाय थालाय थाखाबाय माथो नोंनियालाय आंनाव साबसक्राइब खालामगोन दे आं औ साबसक्राइब खालामगोन दे नोंना थाखाबाय टेनसन खालामनांला नों फंबाय
टेनसन लानांला नोङो नै बानायबायनो हमना लादो थांनानै खिन्थु नैबेबायदि गिलासखौ नोंसोरनाव मोनो ना मोना खोन्थाहर आं जोंनो 200 थाखा लायो गिलासखौ बाद दे दे आरो लिरबोदो दे लिरबोदो हेलौ माइ टेस्टिं मा लिरबोखो कार्बि आलं जामुगुरि कार्बि आलं जामुगुरिनिसो बाव आंनाबो कार्बि आलंआव दङ दै जाथि खुरमा फंबाय आदामोन दं आमाइ आनैमोन दं आदैमोन दङ मादैमोन दं दै फंबायबो दं नै नोंनिखौ खालामबाय दै नोंनिया माबा 122 दङ साबसक्राइब बेसेबां होनदों 122 दं 122 साबसक्राइबारल' माथो दाबो जेबोआनो जायाखै नामा 45 भिडिअ 45 भिडिअ'ल' हगारदों नामा फंबाय साबसक्राइबार खालामबाय दै नोंनिखौ नै देखायहरलाय नै नै साबसक्राइबार खालामबाय नै नुखाबाय दा कार्बि आलं जोंनाबो ओरै माने हजाइ डिस्ट्रिक्ट गोलैयो आरो नै आदैमोननिया सुनि बाजार होनना बुङो सुनि बाजाराव दं आंनि आदामोनबो दङ आदैमोन दं आमाइमोन दं सिनायोना सिनाया फंबाया सिनायोबा कमेन्टआव खोन्थालाय सुनि बाजार हजाइ डिस्ट्रिक्ट गोलैयो आरोना बिसोरना खिन्थु माने कार्बि आलंथ' नङा हजाइजों थांबाबो मोनहैयो ओरै कार्बि आलंजों थांबाबो मोनहैयो आरो हेलौ दे कमेन्ट खालामबावदो दे शेयार खालामना होलाय नोंनि लोगोफोरनो शेयार खालामना होलाय बयजोंबो रायज्लायगोन दे शेयार खालाम दे शेयार खालामना फै दाबायबाय दै नोंनिखौ आरो बेल आइकनबो दाबायबावबायसो नै नों भिडिअ हगारबाथाय जों मथा मथि नोंनिखौ फार्स्ट नोंनिखौ नायग्रोगोन दे आं नोंनिया नटिफिकेसन आंनाव मोनफैग्रोखासिगोन ना ओंखायनो आंनिखौबो हगारग्रोमोना नों नाय आंनिखौबो हगारग्रोमोना नों नायबानो जाबाय दे फैबावदो दे नोंनि लोगोफोरनो शेयार खालामला फंबाय खोमदोन बाग्लारि नामा नोंना आरोना थिगानो दे आरो लिरबावदो दे न'आव सोर दं बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ बाबा दंना गैया दे कमेन्टआव खोन्थाहरलाय दे दे कमेन्टखौनो लिरनो बाबाय नामा लिरबावदो दे नोंनि लोगोफोरनो शेयार खालामलाय बयबो फैलायबासो इन्ट्रेस्ट मोनोना रायज्लायनो हारसिंबा बरिं मोनोलै फंबाय देलायलाय नों शेयार खालामना हो दे नोंनि न'खरफ्राव सोरबाफोर दंबा सोरनोबाफोर सिथलाबायनानै होनो खोन्था फुखावलाबायनो खोन्था गाव सिलाबाय गाव सिलाबायनो खोन्था दे ओंखाम जानो सम जालायलायनोसै नै जोंना खिन्थु रावबोनो गैथारा माथो नोंल'सो फैथारबाय फंबाय गोजोननाय थाबाय फंबाया फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोङो फंबायनिसिम आरो गाबोन बेबायदि समाव नुगोन आरो माखासे फैबावनायबा हामगौमोन एसे मोजां नुगौमोन आरोना रावबोआनो गैथारा माथो दे होमबा ना फंबाय दोनथ'लायनोसै गाबोनबो बेबायदि समाव नों एसे फैदो बयखौबो लेंहरलायदो नोंनियाव कमेन्ट खालाम नोंनो लोगोफोर शेयार खालामना होदो समबो जाबाय नङा होमबा दोनथ'लायनोसै ना मानसि एसे फैबावनायबा रायज्लायनो मोजां मोनगौमोन रावबोआनो फैथारा माथो माखौ नारजिखौ सारायाव दंमोनदां माथो दोनब्रा जाजायो हाय दे गुड नाइट होननोसै नामा बुंबाय
रावबोआनो गैथाराबा नों हारसिंजों बरिंबो मोनो नोंबो बरिं मोनो रायलायनो दा दसे उनाव फैगोन होनना बुंब्रा दसे उनसिमबाथ' आरो मानसिफ्रा उन्दुसिगोनसो नामा 8टा 30 जालायबाय नै दोनखो ना माखो दोनाखै हाय हाय होनना बुङाबा दा जोंना फंबाया मोजाङानो रां सांग्रां रां माइयो न'खराव साबोसे दं होनना सोंहरदोंमोन आं फंबायखौ खोन्थाथ'वासै माथो कमेन्टआव नाफाम जाग्रा नंगौना नङा मोजां सोंहरब्रा मोजांबा मोजां आरो मोजां खाब्रा जोंना फंबाया मोजांनि थाखायनोथ' आंनि लाइफआव फैदों ना फंबाय ना नायगासिनो फंबाया बिसोरा दे नोंनिखौ साबसक्राइबार खालामखाबाय दे टेनसन लानांला नोङो नों भिडिअ हगारबानो जोंनाव नटिफिकेसना मोनफैखाबाय नों अनलि दा नोंनि माखासे लोगोफोरनो फुसिदलाबायनो होनो खोन्थादोसो फेसबुक माबा माबि वाट्सएपाव शेयार खालामलाबायना होलाय लिंकखौ होमबाना आं लाइभआव थांबानो नुनाय बायदि मा कमेन्ट हरखोलै फंबाय मिनिखोसो ना माखोसो मिनि नाङाब्रा दे मिनिनायाबो जेबो नङा मिनि जायो सम लाना मोजां दे मिनिनाय रायलायनाय सम औ बेफोरबायदि एसेबासो एसे माने इन्ट्रेस्टबो मोनोना दाखालिबो फैदोंमोन आं खनसे खिन्थु माबायदि नुनायमोनथाय मिथिला आरो नै दिनै खानाय सिनजालायनानै नोंसोरजों लाइभआव फैदों आं खनसे हा 250 लाखादों फंबाय खानाय सिनजानाया बिराद गारजा दामखा जोंनियाव माथो गाबखोसो ना माखोसो फंबाय नोंलाय माथो माबायदि पिकचारल' हरबाय माथो आंनो मोजां मोजां कमेन्ट लिर दे फंबाय मोजां मोजां लिर आरो सासे दङ दंनाया खिन्थु सासेया कमेन्ट लिराखै लिरलाय कमेन्ट लिरलाय जागोन आं जागोन आंनो नारजि गोनाङावनो जोंना नारजिजों अमा बेदर फंबाय दिनै ओंख्रिया नारजिजों अमा बेदर नारजिजों जागोन आरो ना नोंसोरना मा दहाय दाउला दाउ होन्दोंमोन नामा दाउला दाउ बेदर आरो सासेयानोथ' नायनाल' दङ माथो कमेन्ट लिरलाय कमेन्ट लिर दे कमेन्ट शेयार खालाम ना जोंनि ओंखाम माबाखौ नायनो नामा र' आं देखायनि दै नायनो हागोन नोंसोरो नाय लांखानोसैबो नै नायदो नै सादा सिदाद्रायखा नै जोंना नै नायनो फंबाय नै हाय नै होनदों बेदरफोरा नायदो नै बे बेदर आं जासिगोन आरोना नै जादो दे आं बेखौ जानोसै ओमफ्राय दा नैयाव मुला आलु अमा बेदर ज' मिक्स मानसिफ्रा लाब्रा डिजाइनखौ जायो आरोना खिन्थु नोंसोरनो थाखाय बेक केमेरायाव देखायबावबाय आं नै जों आं जानायखौ डाइरेक्ट फेस टु फेस देखायो जानायनि भिडिअ लाबोनांगौ नामा कमेन्ट लिर जानायनिबो भिडिअ लाबोगोन आं नोंसोरनि थाखाय ना गोरान नांगौ ना नाफाम औ जोंनाव नै मैगंफ्रा नै टेनसन गैया नै आलु दं बिलाथि दं बानलु दं न'कबि दं गाबि दङ सबाय बिमा दं इस्कस दं केरेला दं माइब्राखौ देखाया दे होमबा दोनथ'लायनोसै दै फंबाय दोनथ'लायनोसै नोंल'सो फैथारबाय कमेन्टआव ओरैनो नायबायल' थादों मानसिफ्रा माथो कमेन्टखौनो लिरनो रोङा रावबो आदार जाग्रोनि हा दे होमबालाय नै नायबाव दे जानायखौ माबायदि इयावनो जानायखौ नायबाय था होमबालाय चाइनानिसो खालामसै एबार गिसिर गिदिरखौ सिब खायलाथानिबा आं ओरैजे देखायगोन जानायखौ लाबो ओरैखौ साइड पार्टआव जाना देखायगोन दोनथ'ला सानैजों जाना देखायनि ओइ बानलु सिब्र' नङालासिनो बानलु पकर जालागद एकदमबारे उदै सुदै गाबोन खारस्लाबलायनो हायिखौ लाबो
देन्था गारनायखौनो गारिखौ गारनायखौ नै बानलुआ नोंसोर सिगाङाव लाखाबाय नै संख्रिया बैयाव ला सोर सोर जानो गोसो दं बुं नै बानलुबो लाखाबाय नै मिनि बैसो होनो मिनि हरगासिनो नै ओमफ्राय खिन्थु नै बेखौलाय माइब्रानिखौ होनोसै आं नै नै पियरखौ आइया आ गैला थांबाय नायासै माइब्रानि लोंनाय लोगो लोगो थांबाय नामा माइब्रानि लोंनाय लोगो लोगो दानलांबाय अमा बेदर अमा बेदर र' संख्रि लानि सानै दंमोनलै सासेया बबाव थांखोथाय बेथ' कमेन्टखौनो लिरनो रोङासै बादो नों जाबायल' था रावबोआनो गैथारला फैबा फैबाय नाय जाबाय थागोन जा र' सासे फैहांग्रा जादों फैसिगोन ना लासैनो नङा होमबा बे जानायखौ नायबाय थादों नोंसोरो सालाय दायो नांगौ बिबार नांनांगौबाथाय नांनांगौ yummy super पियाज संख्रि नोंनाव जानायनिखौ हगाराव थांसै नामा हा जानायखौ जुदि देखायलांबाय थानोसै एबाराव फिल्मथ' बानायनो रोंखाया बेखौनो खोन्थाबाय थायो थ' मानसि शेयार खालामबाय आं रावबो नाया साला ओइ थैगोन र' गावफु 20 मिनिट जाबायलै फैफिनबावबाय सासे दे सोर सोर मा जादों खोन्थालायदो दे आं ओंखाम जाबायलै दे फै ओंखाम जादोंबाबो रायलायबाय थागोन नै ना गोरान जानायाव बोरै माबायदि मोनो अमा बेदर नै अमा बेदर जानायाव माबायदि मोनो ओमफ्राय अमा बेदर नारजिजों संनाय हाइजें होबा हले बिराद आलौनाय मोनोलै पार्टनारफोर गलमरिस दे कमेन्ट खालाम दे सोर नायदों दे कमेन्ट खालाम बिराद आलौनाय मोनो कमेन्ट खालाम थास' बिथराय संबा हले बिराद माननाय मोनोलै दै गुसु होना संबा ना मा होनो कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम दे सोर नायदों दे नुगोन दे एक्सन खालाम आं साइड हेल्पार जागोन ओमफ्राय बेखौ होब्रा बेखौ मानो होनो जालालै बैखौ होब्रा बेखौबो होगोन र' फाग्ला नांथारदों गोदनायाव बेजोंनो सुस्रालांगोन बेजों गांगायाना बेजों गांगायाना आं बेखौ माने गोदनायाव नांथारनाय बेजोंसो सुफुंनांगौनो बे आलादा जायोब्रा ना कमेन्ट खालामलाय मोनसे पुरातनबो जायो आरो दे सोर नायबाय थादों देलाय कमेन्ट खालाम
जोंना ओंखाम दोआ आथिमंगला बिखुनजोआ हरनायलाय लोगोफोरनो दाखिनिबो गैया बेना ओमफ्राय नैबे जाबाय आफा थैनायाव सारायखौ हरनायमोन लाबोफिनदों आं आफानिफ्राय 1K मा नांगौ मा नांगौ खोन्थालाय इनभाइट 1K इनभाइट नांगौ नामा जागोन दे हरगोन नों शेयार खालामब्रा फंबाय शेयार खालाम नै बुहुद फैदों जोंनाव नैबे साराया नै आफा थैनायाव हरनायमोन बेखौ लायफिनदों खननानै ओंख्रि संनानै जानो थाखाय गैयामोन ओंखायनो आफानो जिखुनु नामावल' बावनानै लायफिनदों गोथैसालिनिफ्राय जालालै बे गोरिबनि फिसाना Das katin. Palisi bocah napam bathur. जागोन दे फंबाय जागोन दे 1K इनभाइट नांगौ ना माथो जागोन दे कमेन्ट खालामबाय दालाय हरगोन दे Tuh jaga kemarin nekle. Para dam buas dong. दे आरो कमेन्ट लिरहर दे दोनथ'नोसै दांलै 5 मिनिटल' देखायफिनबाय नै 20 मिनिट थांनो लायबा जाला दोनथ'नोसै थाथोंसै